लोगोफोर आंनि उनजों नाहर एसे माने दासिमबो माने फाइनाल रिजाल्टखौ मोननाय जायाखै दा बिनि थाखायनो दिनै माने फाइनाल रिजाल्टखौ नेगासिनो दं आरो एकदम गोसो मोदोम जिउ होनानै दा दसे समनि उनावनो फाइनाल रिजाल्टआ फैगासिनो दं आरो देरहानायाथ' माने 100% देरहाखाबाय आरो बेजों लोगोसे माने माखासे माने बिपिएफ सापर्टार बिथांमोनाव माने दिनैनि देरहानायखौ लानानै मा बाथ्रा बुंखो माने एसे आङो होलांनो नागिरगासिनो दं आरो रायजोफोर दा नोंथांमोना रायलांबानो जाबाय दसे सम नेथ'बावदो रायजोफोर नोंथांमोना माने फुल जेनाखि आपडेट माने बे रिजाल्टखौ माने मोननो थांगासिनो दं आरो रायजोफोर दा नायनानै ला नै कुसुगाव ब्लक बिपिएफनि पार्टि अफिस बियो दा बेयाव दासिमबो नेगासिनो दं आरो ओरै उनजोंबो बाहेरायावबो माने अनेक माने मानसिफोर दं आरो हाला दा लोगोफोर जिखुनु दसे समनि उनाव माने फाइनाल रिजाल्टखौ नुसिगोन नेथ'बानो जाबाय थेंक इउ जय हो जय हो दिनैनि बे देरहासारनायखौ लानानै नोंथाङा माबायदि मोनदों? आङो बिराद खुसि आरो जोङो गोबां माने बुस्थुआ ओरैबायदि फेरेंगा प्रमदनि जों सासनाव गोग्लैनानै गोबां जों दुखिया जाबाय गोबां जों अलखदाव गोग्लैबायमोन दा बेनिखायनो दिनैनि उल्था जोङो दिनैहाय बिपिएफखौ लाबोफिननो हानायखाय जोबनो गैयै खुसि दङ जोंहा आच्छा दाथ' सरकाराव फैखाबायानो फैबाय अलरेडि ओमफ्राय इउपिपिएलनि सोमोन्दै मा बुंगोन? इउपिपिएलआ ओरैबादि दुर्घटना माने बिसोरो जिबनाव माने मानसिखौ बोखांनो होननानै बिसोरो फैयाखै सरकार दायाखै जिबनखौ बिसोर जानो होननानैसो फाननानै फैनाय माने बर' जाथिखौ दंस' खालामनो होननाय फैनाय आरो खालामनो नागिरनाय बिसोरो बिदिबा दिनैनि दिनाव बिराद गोजोननाय मोनबाय आरो ना माने जिउखौनो बाहा दं मोनथिया आच्छा बेनो थेंक इउ बिपिएफआथ' देरहाखाबाय दा गोसोआव माबायदि मोनलाय? बिराद खुसि मोनबाय हागौ खुसि आच्छा ओमफ्राय इउपिपिएलनि अबस्थाया मा रोखोम जागाना दं दा? गैलासो दंस' एकदम हांगार माने जुग बोसोर आरो बे दोलोआ सिखारनो हाला आरो ना जिहेतु बर' जाथिखौ दंस' खालामनो होननानै ओंखारनाय माने बे दोलोआथ' थाखानाय नङा होमब्ला आच्छा ঠিক আছে होखु लागाव माबायदि मोनखो? फुरथि देरहानायाथ' देरहाखाबाय सरकार दानायालाय दाखागोन माबायदि गोजोननाय मोनखो एसे खिन्थादो ओमफ्राय इउपिपिएलनि अबस्थाया मा जागोन? बेलथायजोब्बाय जिहेतु जाथिखौ फोजोबनो होननानै फैखानायमोन नालाय नङा होमब्ला बिदिबा बिराद गोजोनबाय आच्छा अके आदा माबायदि मोनखो? बिराद मोजां ना आच्छा देरहानायाथ' देरहाखाथारबाय थेंक इउ ओमफ्राय ब्र' एसे नाहरदो आच्छा थांनाय समावथ' नोंथांमोनाथ' इउपिपिएलनोमोन दा फैनानै बिराद जरदार जाफैनानै दिनै देरहाबाय आरो ना बिनिखायनो बिराद माने गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय आरो ना आच्छा बिदिनो माने मदद होलायनांगोन जाथिखौ फोथांना लाखिनायाव नङा होमबा आच्छा थेंक इउ ब्रादार माबायदि मोनखो? थिगैनो दं मोजां बिराद खुसि आच्छा खुसि ना आच्छा खुसि दे ठीक আছে दे ओमफ्राय बुन्दु मोजाङैनो दं मोजां एकदम सरकाराथ' फैखासिगोन बेलथाय लाजोब्बाय बरिया दे बुन्दु मोजां ना ठीक आच्छा बिराद माने रायजो राजाफ्रा मदद होबाय नङा होमबा
কিরকম পাইছে বন্ধু অনেক ভালো হুম। অনেক ভালো না এখন ট্রাক্টরের তেল নাই শেষ হয়েছে শেষ হয়েছে না তেল নাই হ্যাঁ, হ্যাঁ। আমাদের কোন বিপিএফ সরকার আচ্ছা আচ্ছা অনেক আচ্ছা ভালো। ঠিক আছে আপনার ঠিক শান্তি। আছে ঠিক আছে ঠিক আছে मारै मोनखो बिराद बरिया मोजां मोनदों बरिया ना? शिबसारा फैफिनबाय फिन गाव हारसिं सरकार दाथों आरो सिंगेल आदसा लानानै आदसा बिराद गोजोननाय मोनदों गोसोखौ आरो बिनिफ्राय देरसिन गोजोननाय माथो दंबावो नङा होमब्ला गोजोननाय मा दंबावो जाथिखौ फोसांनानै लाखिनो थाखाय सासेल' दंखायोमोन जोंना हाग्रामा सार बेनोमोन आरो आदसा गोजोननाय थाबाय थेंक इउ ओमफ्राय बन्दु आंथ' दा बिराद मोजां मोनदों बिटिआर देरहानो थाखाय माने जोंना ओरैबायदि फेरेंगा ओमफ्राय रन्जित सारमोन देरहानो थाखाय बिराद फिल आंनि गोसोआनो ओरैबायदि मोजां मोनखादों रन्जित फेरेंगा माबा रन्जित फेरेंगा चन्दन ब्रह्म ओरैबायदि इन्जयखा दा आदसा आदसा स्ट्रं इन्जयखा दा फेरेंगायाथ' मोननै समस्थियावबो गांलाब बे बुरबुखा बियो सासे आं बुङो आदसा बेखौ बुरबुकसो होनना बुंगोन आं आदसा बिनि रायलायनाय स्क्रिन माबाखौ आं मोजां मोनखाया ओरैबायदि आं सुखाया माबाफ्रानो माने गहानिफ्राय गनाय बाथ्राफ्रानो ओरैबायदि गाज्रि खोथाजों गखायो बेना थेंक इउ ओमफ्राय आदा दिनैनि बे देरहानायखौ लानानै नोंथाङा माबायदि मोनखो गोसोखौ दिनैनि देरहानायखौ लानानै ओरैबायदि माने गोसोआ मा होनो जुंखाम आखाइ बेरखावनाय बादि ओरैबायदि गोसोआ माने जांख्रिखांबाय आरोखि आदसा थारमाने जोङो थांनाय बोसोरबायाव थांनाय 2000नि बिटिसि इलेक्सनाव बिसायख'थियावहाय जोङो जेननो गोनां जादों बे जेननायफ्रा जोङो एसे गरम जेनदों अब्लाबो जोङो सैज्य खालामनानै ओरैबायदि खस्थ'नि गेजेरजों जोङो सोरखिबोनानै 5 बोसोरखौ जोङो बिराद खस्थ' खालामबोबाय आरो बिदिनो गामि हाबनानै जों बिजनेस खालामबाय केम्पिं खालामबाय जोङो बुजाय आजाय दोनजोब्बाय आरो बिनिफ्राय जोङो फैनानै MP इलेक्सनावबो जोङो मानसिफोरखौ बांहोनो हादों आरो नैबे दानि जे बिसायख'थि बिटिसि इलेक्सन 2025नि बेवहाय जोङो आरोबाव पाब्लिकफोरखौ बिराद गोबांथार लानानै जोङो माने पाब्लिकफोरखौ लाबोनो हादों लाबोनानै बिसोरबो लाबोनो हानायजों लोगोसे फैनायजों लोगोसे देरहाबायबो नालाय दा देरहानायखौ लानानै बिसोरबो बिराद देरगाबाय बिराद माने गावसोरखौनो गावसोर जौगानाय मोनबाय आरो बिनिफ्राय जोंनि बिपिएफनि आदर्शआथ' माने साननाया जोङो सिंगेलखामोन नालाय सिंगेल जोङो सरकार दागोन दा बे गासैबो साननायफ्रा जोंना जाफुंजोबलांबाय माने दा जोङो नुबाय माने इउपिपिएलआ जेननानै ओरैबायदि गोथौ हाखर गाब्रबाय ओरैबायदि गोथौ हाखर गलांबाय बिसोर आरो जोंनिबो फैफिननो हाला माने जोबस्रांथारबाय आरो माने पार्सेन्ट थाला पार्सेन्ट जिर' ओरैबायदि जिर' जाबाय माने बिग जिर' डाबल जिर' औ दा बेखौ लानानै नोंथाङा ओरैबायदि गोजोननाय मोन्दों नङा होमब्ला लाथ्र'नो हायि गोजोननाय माने एकदम मा होननानै मा बुंबावनो माने जोबथा गोजोननाय जोबथा रंजानाय आरो गोजोननाय जों खस्थ'नि गेजेरजों सोरखिबोनाय नालाय ओंखायनो दा जोङो खस्थ'नि फिथाइखौ जोङो गोदै दा जोङो मोनजानोसै आरोखि थेंक इउ आदा दिनैनि बे देरहानायखौ लानानै नोंथाङा गोसोआव माबायदि मोनखो एसे फोरमायदो दिनैनि देरहानायखौ लानानैथ' जोबोद गोसोआ गोजोननाय मोन्दों रंजानाय मोन्दों मा मावदो रंजानाय मोननायानो जाहैबाय माने सरकाराथ' फैखासिगोन नालाय आरो माने बिनिफ्राय देरसिन गोजोननाय गैला आरो नङा होमब्ला बेनिफ्राय देरसिन गोजोननाय गैला सरकारा फैसिगोन नालाय सरकारा जों बिदिनो मोजाङै अनलायनानै मिलायलायनानै जों सरकारखौ सालायलांसै जाहाथे गोजोनैनो जाहाथे जों सरकारखौ सालायनो हायो आरो रायजोफोरनि अननायखौ मोनो आरो इउपिपिएलनि अबस्थानि सोमोन्दै मा बुंगोन नोंथाङा इउपिपिएलनि अबस्थायाथ' बिसोरो सेस जाबाय बिसोरो बिराद लाजिनांनायनि माबायाव फैनाय जाबाय बिसोरो बिसोरो आगोलावहाय ओंखारनोबो हानाय नंला लाजिनायजों गिनायबो फैसिगोन बिसोर बेखौ सिगाङावहाय जेरै खालामबोबाय बेबायदि खालामजानो बिसोर गिसिगोन आरो जिखुनु जाया मानो जोंहा देरहाबाय बेनो जोंहा जोबोद गोजोननाय आरो जोङो रंजानाय मोनो
थेंक इउ आदै नोंथाङा मा बुङो देरहानायखाय आंना बिराद रंजानाय फैबाय माखासे बिसि सरकार दैदेनलांनायाव जोंहा बै समाव माखासे जोंनि रायजो राजा बिथांमोनहा गोबां खस्थ' मोनदों खस्थ' मोनबाय थाखा फैसायाव बायदिसिनायाव बेनिखायनो दिनै आंहा बिदि माबा गैयालै फन पे खालामग्रा माबा गैया गोबां रंजानाय फैदों दा रबिराम साराथ' देरहाबाय देरहाबाय दा देरहानायावथ' बिराद खुसि जोंनो बेखौ नांथारगौमोन नालाय बेनि थाखाय जोङो बे सफैनायखाय देरहानायखाय जोङो बिराद खुसि मोनबाय आदसा थेंक इउ गाइस जोंना कुसुगाव BPF ब्लकआव माने दासिमबो माने सापर्टारफ्रा माने फाइनाल रिजाल्ट बिराद नेगासिनो दं नै खोमसि खोमलाव जिरायलाबायनानै अनेक दं नायनानै ला नै ओरैहाय हिनजावफोर दं आरो ओरैबो दं माखासे थांबावबायसो आरो दा नै फुरा रिजाल्ट नेगासिनो दं एसे नायनानै लादो फुरा रिजाल्ट नेगासिनो नामा फुरा रिजाल्ट नेगासिनो माबायदि मोनदों देरहानायाथ' देरहाखागोन जाहैबाय जोंना औ कुसुगावनावथ' देरहाखांखाबाय दा माखासे खिनिल'सै नङा होमबा दे मारै मोनदों एसे बुंला लाहरदो मा गिदिंला जोबखो दे माबायदि मोनखो बिराद गोसोआव सान्थि मोनबाय ओरैबादि माने नैबे सोलायनायनि खेथ्रआव सोलायनायनि खेथ्रआव आंबो इउपिपिएलाव दंमोन आदसा आङो मोनसे समावहाय फैनानै सानसे समावहाय आङो माखासे बिसिनि खामानि मावनायफोरखौहाय मोजां मोनैनि थाखाय आङो BPF आमोलावहाय ओरैबादि सान्थि सुक्तिनि बे बाथ्राफोरखौहाय नेवसिगारनानै आं BPF सरकारावहाय जगदान जादों बिराद गोसोखौ गोजोननाय मोनदों आरो देरहासारबो जाबाय गोसोखौ बिराद सान्थि मोनबाय आरो